खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारि नोंथांमोनखौ गुबुन मोनसे ब्लग भिडिअ बरायबाय द आं कार्बि आंलंआव दंफैयो सानथामनि थाखाय दाख्लै बावै थांदोंमोन आं बेलुगाट वाटारफलाव दा फैदों खांथिलांसो वाटारफल नोंथांमोना सिगांथिं नुदों गेटखौ थ बेयो कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनिनो जोबोर बाखनायथाव बा नायनो गोनां बेबो मोनसे वाटारफल थ बे कार्बि रावाव लिरनाय दङ थ सोरबाफोर जुदि आंनि साबस्क्राइबारा बे कार्बि आंलं एरियानिफ्राय बिलं खालामब्ला खांथिलांसोनि मिनिङा मा बुंहरलाय आं कार्बि भाषानि बे मिनिंखौ मोजाङै मिथियाखै थ बेनिफ्राय हाबलांनानै जों थांसिगोन थ आंजों लोगोआव दङ आइला बबंसा ओमफ्राय आं कुनाल आरो लोगोसे नोंथांमोना मिथिखायो कार्बि आंलं बे एरियानिनो कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट एरियानि बिथां एक्सट्रा इउटुबार बिथांमोननि न'आवनो दंफैखायो थ बिथाङानो जोंखौ लकेल गाइड होगासिनो स बेनि थाखाय बिथांखौ वान सेकेन्ड थेंक इउ होबाय थ हाबलांसै बिथिंजाय आरो नोंथांमोना नायलांदो भिडिअआ जोबोर इन्टारेस्टिं जागोन मानो होनब्ला बेफोर मिथिंगानि सम्पद जायखौ जों नायनांगौ थ जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालामलांदो लोगोसे लाइक मोनसे होदो थ बिदिब्ला जों हाबलांसै खांथिलांसो वाटारफलसिम बेवहाय एन्ट्रि खालामनांगौ पार पार्सन बेसेबां फंबाय पार पार्सन 20 रुपिस ओमफ्राय मानिया बाइकनि बाइक बाथाय टु व्हिलार बाथाय माबा 50 रुपिस ओमफ्राय जुदि मोनथाम साखा जेनेबा टेम्पुफोर बाथाय बेयाव दं 100 ओमफ्राय बोलेर' बेबायदि साखा कार फिसाफ्रा बेसेबां बेयाव 150 ओमफ्राय बास आरो ट्राक बाथाय 200 रुपिस ओमफ्राय आरो बेयाव मा दङ डिजिटेल केमेरा 30 रुपिस जुदि नोङो फिल्म आरो माबा मोनसे एलबाम बानायनो फैब्लाथाय 1000 होनांगोन बेयाव शुट खालामनो थाखाय आरोना गेटनिफ्राय हाबबोबाय खांथिलांसो जों मोननोसै 2 मिनिटसो थांबावबानो मोनगोन थ खांथिलांसोनि ओंथियानो जाहैबाय फ्रेश वाटार माने गोजों दैनो साफा पानि होननानै बे गेटआव बुंदों आरोना खांथिलांसोनि थ कमेन्ट खालाम सोरबाफोर मिथियोब्ला गुबै ओंथिखौ गोजौ गाहाय जायगानि थाखाय बाइकआनो बोखोनो हायाखै थ सोरबाफोर फैयोब्ला सिंगेल फैयोब्ला मोजांसिन बाइकआ खस्थ' मोना आरोना दा जों डाबलिं दङ बेनिखायनो मोजां बोखोलांनो हायाखै थ बे पार्किं प्लेस दाना बेनिफ्रायनो गासै एरियाया जागायनोसै थ वान सेकेन्ड वेलकाम टु खांथिलांसो वाटारफल खांथिलांसोआ वाटारफलजों लोगोसे पिकनिक स्पटबो थ नैफोर एरियायाव माने पिकनिक जाफैनो हायो थ बेनो मिथिंगायारि नुथाय पार्किं प्लेस सिगांसो थांसै आरो वाटारफलनि नुथायखौ नोंथांमोननो देखायनोसै आंबो इन्जय खालामसै भिडिअजों नोंथांमोना नायनानै माबायदि मोनो कमेन्ट खालाम आंथ' रियेल मेगनजों नुगोन थ नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजों नायनानै माबायदि मोनो कमेन्ट खालामनानै बुंहरलाय बेबायदि इन्टारेस्टिं भिडिअफोरखौ नुबाय थानो मोनगोन थ लाइक मोनसे होनांगौ अब्ला मटिभेट जायो भिडिअ खालामनो थ बिदिब्ला बेखिनिखौ आवगायलांसै गोजौनिफ्राय बोहैख्लायबोदों बे वाटारफलनि मुङानो जाबाय खांथिलांसो थ बेवहाय जोंनि बर' हारिनि गोबां सुबुंफ्रा बेवहाय फैदों नायदोंनो लोगो मोनदों बिथांमोना फट' सेसन सोलिगासिनो दङ थ मिथिंगायारि नुथाय नायलाय माबायदि कमेन्ट खालामना बुंहरदो नोंथांमोना आरो लोगोसे बे कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि सोरबाफोर लकेल दङब्ला बुंहरदो खांथिलांसोनि गुबै ओंथिया मा आं मिथिनायाव खांथिलांसोआ कार्बि राव कार्बि भाषा आरो कार्बि भाषानि मथै खांथिलांसो माने गोजों दै फ्रेश वाटार शुद्ध पानिनो थ नोंथांमोना कमेन्टआव बुंहर राइट मिनिङा मा जाहैबाय सिगांनि जा भिउ पइन्ट नायनो हानाय बेबायदि माना होनो बेवहाय फैनानै भिउ पइन्टनिफ्राय डाइरेक्ट थोंजों ओरै नाहरदो ओरै नायहरदो बैनो गोजौआव गोसोआ जायो आरोना सायाव मा दङ ड्रन थानायबा बिरलांनानै नायहैगौमोन थ' दा पसिबल नंथ'आ फिउचाराव देखायनो नाजागोन थ' जा जिखिनि बारहावा माने ओरैबायदि मोजां नाङो नै मिथिंगायारि नुथाय माबायदि स्राय बोहैख्लायबोगासिनो दं बै हाजोसानिफ्राय बै हाजोनि पिकनिफ्राय आरो लोगोसे बेवहाय फट' लानो थाखाय नेचारेल क्लाइमेटआ बिराद मोजां सान्दुंआ साथिंजों ओंखारख्लायनो हानायनि थाखाय फट'नि थाखाय जोबोद समायना थ' मा बुंगोन मिथिंगायारि नुथाय गोसोआव
बिराद गोजोननाय मोन्दों बिराद मोजां नांखादों नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो बुंहरलाय थ' बे जाहैबाय सेकेन्ड वाटारफल बेनो जाहैबाय खांथिलांस' बेयो कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि नैबे लांहिं एरियानि साखाथियाव थ' नायनानै गोजोननाय मोन्दों बेलुघाटआ जाहैबाय गेदेरसिननो कार्बि आंलंनि बिथोरावनो आरो बे जाहैबाय सेकेन्ड आरोबाव थाबावनो हागौ मिथिथ'ला नाथाय बेवहाय सेकेन्ड टाइम दिनै एक्सपिरियेन्स महरै बेखौ बिराद मोजां नांदों आरो आं बेलुघाटखौ देरसिन नुदों आरोना थ' खांथिलांस'आ बेनो खांथिलांस' वाटारफलाव नैबे समाव गोबां जोंनि बर' सुबुंफ्रा भिजिट खालामफैदों मानो होनब्ला 53थि जाथान्दै जख'न्थाइ अल बर' स्टुडेन्ट इउनियननि जादों दिनै जोबथा सान थ' बिथांमोना न' फारसे थांनायनि सिगाङावनो बे खांथिलांस' आरो बेलुघाट वाटारफलाव फैदों थ' जों नुनो मोन्दों नायगासिनो नै फंबायाबो बेथिंजाय गोबां सुबुंफ्रा नैबे समाव बेरायफैदों नायदों गोसोआव मोनसेल' मिजिंथि बेबायदि माने मिथिंगायारि नुथाया जाहाथे जों अराय सम नुबाय थानो हायो थ' बेनो जोबोर गोजोननाय मोन्दों नायनानै बे खांथिलांस' वाटारफलाव थ' बे मिजिंखौ लानानै फैगौ आरो इयुनाव फैफिननायनि मोनसे मिजिंजों बेयाव दिनै खांथिलांस'निफ्राय मोनसे मिजिं लानानै ओंखारलांगोन लोगोसे कमेन्ट मोनसे खालामना बुंहर मिथिंगायारि नुथाया माबायदि डिस्ट्रिक्टनि सेकेन्ड नाबो बेयो माने जोंनि बे खाथि नङा बेलुघाटआबो खाथियावनो ओमफ्राय जोंनि एरियानि जिखिजाया खाथि बे बहुत फेमास आरो बे जायगाया ओमफ्राय दस्रा साइडआवबो थानो हानाय खिन्थु आं बेखौ मिथिया जिरादोला जोंनि माने बुंनो थांबाथाय कार्बि आंलंनि बुंनो थांबाथाय बेलुघाटआ मेन ओमफ्राय बे सेकेन्ड जों मोननै जायगा नुनो मोनबाय फंबायनि हेफाजाबजों थ' बेलुघाट प्लास नैबे खांथिलांस' वाटारफल जोबोर गोजोननाय मोन्दों जों बेनिफ्राय ओंखारलांनो नांसिगोन समाबो गोबाव जाबाय थ' इयुनाव आरोबाव फैबावनायनि मिजिंथिजों खांथिलांस' वाटारफलखौ गालांनो नांसिगोन थ' नोंथांमोना फैथार मालाबाफोर जुदि नायनो सानदोंब्ला आरो लोगोसे भिडिअनि गेजेरजों जेसेबां हायो बे खांथिलांस'नि नुथायखौ दिन्थिबाय थ' बे समाव गोबां जोंनि बर' सुबुंफ्रा बेवहाय फैदों मानो होनब्ला कार्बि आंलंनि नैबे लांहिं हाजोआरि फोथाराव सानथामनि हाबाफारिजों जोंहा 53थि जाथान्दै जख'न्थाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारिया जालांगासिनो दंमोन दिनै जोबथा सान बे जोबथा सानाव गोबाङानो गावबा गावनि न'सिम थांफिननायाव बे खांथिलांस'सिम फैदों मानो होनब्ला बे थोंजों लांहिंनिफ्राय ओंखारबोनानै बे नेसनेल हाइवेनि जिंजोंनो थ' डिसटेन्सखौ आं बांद्राय बुंनो हाला आरो जा बिथांमोना खांथिलांस' वाटारफलखौ नायबाय कमेन्टनि गेजेरजों बुंहरदो लोगोसे जा बिथांमोना बेलुघाट वाटारफलखौबो नायबाय कमेन्टनि गेजेरजों बुंहरदो थ' भिडिअखौ जेसेबां शेयार खालाम मानो होनब्ला बेबायदि मिथिंगायारि नुथायखौ गोबाङानो नायनो बा नायफैनो खाफाल गैया थ' दिनै नुबाय थ' 1 सेकेन्ड एक्सट्रा इउटुबार फंबाया दिनै गाइड खालामनायनि थाखाय थेंक इउ इयुनाव आरोबाव बिथांखौ लानानै बे गासै एरियाखौ नायदोंबावगोन मानो होनब्ला कार्बि आंलं हालामनि गासै एरियाखौ जों नायजोबनो हायाखै मानो होनब्ला सानथामनि थाखायल'सो बेवहाय फैदोंमोन थ' दिनै जोबथा सान गाबोन सोरांब्लानो जों जोंनि थांखिसिम थोंजों 450 किल'मिटार बाइकजों थ' बेथिंजाय फट' सेसन सोलिगासिनो दङ दाब जायगानिफ्राय फैनाय जोंनि बर' हारिनि सुबुंफोर दिनै खेबसेयैनो लोगो मोन्दों गोसोखौ जोबोर गोजोननाय मोन्दों नाहरलाय गासैबो बेवहाय गावबा गावनि समायना रमायना मिजिंखौ लानानै फट' लाफैदों थ' थांसै समबो जाबाय गासै 2 घन्टा बेवहाय सम बारलांबाय मारै 2 घन्टा थांखो मिथिनानै मोनदिया थ' 1 सेकेन्ड आरोबाव फिन खेबसे खांथिलांस' वाटारफलनिफ्राय नोंथांमोननिसिम बे मिथिंगायारि समायना नुथायखौ बे भिडिअनि गेजेरजों बावहरबाय जोबथारनायाव खांथिलांस' वाटारफलनि ब्लग भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोन्दों बेबायदि इन्टारेस्टिं भिडिअफोरखौ नायनो थाखाय महिलारि वाइड एंगल चेनेलखौ साबस्क्राइब खालाम फेसबुक पेजाव फल' खालाम लोगोसे भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामनो दाबाव थ' थाबैनो गुबुन मोनसे गोदान ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोननायनि आसाथिजों कार्बि आंलंनि नैबे जायगानिफ्राय नैबे वाटारफलनिफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै सेफ ड्राइभ सेफ जार्नि थेंक इउ टाटा बाय बाय फ्रम कार्बि आंलं